उदालगुरियाव साननैसो सिगां जे जाथाय जालांबाय दाय गैयै सासे फिफा दाय गैयै सासे सुबुंखौ आसाम पुलिसा गावथारनानै रुंसारि जानो नांबाय आरो रुंसारि डिम्बिस्वर मोसाहारिनो दिनै आर्द सार्द गिबियाव रुंसारि डिम्बिस्वर मोसाहारिनि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै मोनथों जायगा मोनथों इसरा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै दोनथों। दिनै आर्द सार्द बे समाव जोङो डिम्बिस्वर मोसाहारिनि अनजालि बिसि मुस्रिमा मन्जु मोसाहारिया दुखु समाव जोङो फैनानै खबर लाफैदों। बर' हारिया जोङो बिराद अलखदाव दङ, बर' हारिया बिराद जोङो खैफोदाव दङ। जोङो सानफ्रामबो जिउ खुंनायाव जोंहा गोब्राब जानानै फैबाय। मा समाव बर' बिमानि मेगना मोदै गगोन, मा समाव बर' बिमानि गोरबोआ गावस्रागोन, मा समाव जोंनि बर' आइजोफोरनि खाफालनि सिन्दुरा गोमागोन जों मालाबा बुंस' हाला। जोंनि जिउआ मालायनि आखायावसो दंसै। जुदि आसि फिदिङोब्लानो जोंनि जिउखौ बिथांमोना फोजोबनो हायो आरो जायफोराबो दायनिगिरि मावबाय बिथांमोना दायनिगिरिफोरा साजाखौनो मोना। भारतआव आयेन दङ, नाथाय बे आयेना अकल माहाजोन आरो फैसा गोनांफोरनि थाखायल'। भारतनि आयेना पावारफुल एमएलए मन्त्रि मिनिस्टार आरो माहाजोन थाखोफोरनि थाखायल'। दुखुथिया न'खरनि थाखाय हाजिरा मावनानै जाग्रानि थाखाय बे आयेन नङा। जों जास्टिस बिदोंमोन बर' माहारिनि गेजेराव सम सम क'क्राझाराव, चिराङाव आरो उदालगुरियाव बा आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव माखासे सिकिउरिटि फर्सनि थाखाय बिथांमोननि थ्रुयै फेक इनकाउन्टार जाबाय थानायफोरनो जास्टिस होनो नांगौ होननानै, नाथाय जों जास्टिस मोनाखै। जास्टिस मोनैनि खारनानो जाहैबाय जों गोरिब, जोङो दुखुथिया, आयेनखौ बायनानैसो लानो नांगौ जाहैबाय। भारतनि बिफा महात्मा गान्धीया बुंदोंमोन भारतनि साफ्रोमबो माहाजोन गोरिब सब समान नोजोरजों नायनाय जागोन होननानै। नाथाय जाय भारतखौ खुंगासिनो दं, आसामखौ खुंगासिनो दं, बिथांमोना माहाजोनफोरखौ आलादा नोजोरजों आरो जोंबादि गोरिब गुन्द्राखौ आलादा नोजोरजों नायो। दिनै भारतनि आयेनखौ बायनो गोनांसो जाबाय। बेयाव जोंहा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। अराय सम जों मन्जु मोसाहारिजों गसंफागोन। बे अकल मन्जु मोसाहारिनि खोथा नङा, डिम्बिस्वर मोसाहारिनि खोथा नङा। क'क्राझारावबो फेक एनकाउन्टार जाबाय, चिराङावबो जाबाय, उदालगुरियावबो जाबाय आरो फैबाय थानाय समाव नों आंजोंबो जागोन नामा बेखौ जोंहा गिख्रंथाव जानानै फैबाय। ओंखायनो जोंनि डिमान्डआ अराय सम जायफोरबो फेक एनकाउन्टाराव रुंसारि जालांबाय बिथांमोननि न'खराव कम्पेनसेसन फैसा होनो नांगौ। बिथांमोननि न'खराव थांनानै थानो थाखाय साख्रि मोननो नांगोन आरो जाय पुलिसफोरा दिनै दाय साजायनानै जोंखौ दाय गैयै सुबुंखौ गावथारबाय बे पुलिसफोरा साजा मोननो नांगौ। बे मोनथाम डिमान्डआ जोंनाव अराय सम थाबाय थागोन। दिनै आसामा मोनसे समाव बेबादि जागोन। केरेलाखौ मानि थाखाय मिथियो? केरेलाया बिराद इडुकेसन, बिराद सोलोंथाइ मोननायनि थाखाय। नाथाय आसामखौ मुलुगा बेबादि जुदि थांबाय थायोब्ला आसामखौ फेक इनकाउन्टारनि थाखायसो बुजिगोन। गुबुन गुबुन आमेरिका, गुबुन गुबुन हादोरखौ जौगानायनि थाखाय मिथियो, नाथाय आसाम रायजोखौ जुदि हेमन्त बिश्व शर्माया बेबादि खुंबाय थायोब्ला अयनाय खालामनायनि नोजोरजों बा फेक एनकाउन्टार खालामग्रा रायजो होननानैसो गुबुन गुबुन रायजोफ्रा बेखौ, गुबुन गुबुन हादोरनि मानसिफ्रा बेखौ मिन्थिगोन। ओंखायनो जों दुखुथिया हारिजों जों गेदेर गोलाव एमएलए मन्त्रि गैयाब्लाबो इसोरा जोंजों दङ। समाजाव सानैसो मोजां सानग्रा मानसिफोर दङ। बिनि थाखाय दिनै जायनानै गावथारबोबाय थादों। दा धैज्यनिबो मोनसे सिमा दङ। दा जोङो धैज्यआव गैला। मानो होनोब्ला भारतनि आयेना साफ्रोमबो मानसिफोरखौ थांनानै थानाय मोन्थाय होदों। जे बे मानसिया थांनानै थानो मोननाय मोन्थाय मोननो नांगौ। भारत सरकारा बेखौ समान नोजोरजों नायनांगौ। नाथाय आसाम सरकारा जोंखौ मोजां समान नोजोरजों नायाखै।
मानो होनोब्ला जोंनि हिउमेन राइट भायलेसन सम सम जाबोगासिनो दङ। दा हिउमेन राइट भायलेसन जानायनि सायाव जोंनि गोरों गोराफ्रा खोथा बुंनो नांगोन। जेला जोंनि हारिनि सायाव गोरों गोराफ्रा जुदि सिरि थायो, पावारफुल मानसिफ्रा जुदि सिरि थायोब्ला गुबुन मानसिफ्रा जोंखौ नाख्रेबखागोन। बे गुबुन मानसिफ्रा जोंखौ नाख्रेबखागोन। ओंखायनो अलखद समाव पार्टी सुथि बाद दोन, अलखद समाव माहाजोन गोरिब बाद दोन, अलखद समाव गोजौ गाहाय बाद दोन, अलखद समाव जों साफ्रोमजोंबो गसंफानो नांगोन। अलखद समाव जों गसंफायोब्ला हारिया जुदि खौसेथि जायोब्ला जोंनि हारिनि सायाव रावबो अयनाय खालामनो जुजिनो हानाय नङा। मानो होनबा जोंनि राजा महाराजाफोरजों गोदो जुजिनो थाखाय गुबुन गुबुन राजाफ्रा गियोमोननो। दा नाथाय आथिखालावसो जोंजों जुजिनो थाखाय गुबुनफ्रा गिला। मानो होनब्ला जोंनि हारिनि गोलाव गेदेर लेखा गोरोंफ्रा जोंनि अयनाय खालामजानाय बर' बिमाफोरजों बेगन मोदै गबाय थानाय, बिखा गावस्रानाय, उन्दै बैसोआवनो फिसाय गावथार जानाय, उन्दै बैसोआवनो बिफा गोमा जानाय, बैफोरबादि दुखुथियाजों जोंनि गेदेर गोलावफ्रा जोंनि समाजाव गैया। बिनि थाखाय जोंनि समाजाव बेबादि जाबाय थायो।